दिनैहाय बेवहाय जोंहा सिगाङावनो अफिस दङमोन बे अफिसा बै थांनाय इलेक्सनाव बुख्रेबजानानै गोदानै अफिसखौ लुफिननानै दिनैहाय बेखौ जों फिथा हास'नानै बेखेवबाय आरो बेवहायनो अराय समनि थाखाय बे अफिसखौ लानानै ब्लक कमिटिया बेवहायनो सावरायमेल खुंनो हानाय एबा जिरायनो हानाय बा सावरायनो हानाय बेबस्थाखौ खालामनाय जादों। दा बेवहाय बे अफिसा सिडली ब्लक अफिस बियो जायगाया एड्रेसा जाबाय बरदाङि। दा बेवहाय जोंनि ब्लक कमिटिनि मानसिफ्रा भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि दावगानायनि बाथ्राफोरखौ बेवहायनो बिथांमोनहा सावरायनो खाबु मोनसिगोन। दा बेवहाय आं आरो बुंथिबावनो सानो दिनैहाय जोंनि गेजेराव जों दिनैहाय मानो भटार्स पार्टी इन्टारनेशनेल सालायनो गोनां जाखो आरो दिनैहाय जों बेवहाय बे बरदाङियाव सिडली ब्लकनि मानो अफिस गायसननो गोनां जाखो। जोङो गोबां समनिफ्राय जोंनि आसामाव 2011 सननिफ्रायनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेलखौ जों दैदेनबोदों आरो बे दैदेनबोनानै दिनैसिम जोङो प्रसार खालामबोगासिनो दं। गामि गांखं नोगोर सोहोर लामा लांगोना जेरावबो जोङो मिथिं दावथिं खालामनानै जों प्रसार खालामबोदों आरो गुबुन गुबुन जायगायाव जों ट्रेनिंबो होबोदों मानगोनां बिसात्मा भरत गान्धीनि दैदेननायाव आरो बेवहाय जेसेबां सोद्रोमा ओंखारफैदों बेवहाय बांसिनानो ट्रेनिं मोननाय माने मेम्बारफोर गोजा। दा बेवहाय जों नुनो मोनबाय जों मानो दिनैहाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेलाव ज' खौसे जानानै बे खामानिखौ मावनो ओंखारदों जे जोङो जोंनि जोनोमनि समनिफ्रायनो जोंनि बिमा बिफानि समनिफ्रायनो भारत स्वाधीन जाखांनायनि उनाव बेवहाय कंग्रेस सरकार जाबोबाय थादों। जों कंग्रेस सरकार नुबोबाय बिनि उनाव नै दा बिजेपि सरकार जाबाय बिजेपि सरकारखौबो जों नुबाय आरो जोंनि बे बिटिसि काउन्सिलाव जोङो दा मा नुबाय बिपिएफ नुबाय आरो बिनिफ्राय बिपिएफनिफ्राय नै दा इउपिपिएलबो नुनो मोनबाय ओमफ्राय गासैबो जों नुजोब्बाय। नुनायनि उनाव जोंहा मा फिथाइ थाइखो बे फिथाइखौबो जों नुनो मोनबाय। बेनिखायनो जोङो दिनैहाय बे हादोरखौ बासायनो थाखाय आरो रायजो राजाफ्रा रांखान्थि उदांस्रि मोननो थाखाय जों भटार्स पार्टी इन्टारनेशनेला जोङो हांगामा खालामबोदों सरकारनियाव जों आर'ज गाबबोदों जों बिथांमोननो मेम'रेन्डाम होनानै मिन्थिहोबोदों जोंनो रांखान्थि उदांस्रि नांगौ। नाथाय दा बर्तमान जि सरकारा सालायबाय थादों बा बिनि सिगाङाव जाय सरकारा सालायबोदोंमोन बिथांमोनहा जोंनो रांखान्थि उदांस्रि होनो हायाखै। जोङो दा रांखान्थि उदांस्रि मोननो लुबैनानै जोङो माने आन्दलन खालामबोदों। बेनिखायनो जों बे आन्दलनखौ खालामलांबाय थागोन भबिष्यतसिम जेब्लासिम जों भटारशिप मोना। जोंनो भटारशिप नांगौ रांखान्थि उदांस्रि नांगौ होमब्लासो जोंनि गासैबो मुलुगनियानो जा बा आसामनियानो जा बा भारतबर्षनि जेसेबां भटार्सआनो जा बिथांमोनहा सांबिधानिक भाबै सरकारनिफ्राय मोननो गोनां मोन्थाय दङ जिहेतुकि जोङो बे हादोरनि भटार आरो बे भटारफ्रा भट होनायनि बिनिमयाव जोङो भटारशिपखौ मोननांगौ। मानो होनबा भटारफ्रा भट होब्लासो गुबुन गुबुन पार्टी बा गुबुन गुबुन केन्डिडेटफ्रा देरहानो हानाय गोहो मोनो आरो बिसोरसो एमएलए एमपि बानायो एसेम्बलि बानायनानै होयो पार्लियामेन्ट बानायनानै होयो। बिनिखायनो भटारफ्रा बे हादोरनि मालिक बिथांमोनहा गोजोनाबा मुलुगाव बा हादोराव गोजोननाय फैया। बिथांमोनखौ गोजोन होनो थाखाय जोंनि मानगोनां बिसात्मा भरत गान्धीया बैज्ञानिक भाबै रिसार्च खालामनानै अर्थनीति स्वाधीनता समग्र बिश्वआव जानो नांगौ होननानै बुंदों। बेनिखायनो भटार्स पार्टी इन्टारनेशनेल बानायनाय जादों। बे पार्टिया इन्टारनेशनेल बेनिखायनो आरो इन्टारनेशनेलि जोङो मुभमेन्ट खालामबोबाय थादों आरो जों खालामलांबाय थागोन
आरो जोंनि मुभमेन्टनि सायाव सारा पृथिबीनि जेसेबां गिदिर गिदिर हादोर दं बे पार्लियामेन्टआव जोंनि बाथ्राया सावरायजागासिनो दं रांखान्थि उदांस्रि होनोबा माबायदि उदांस्रि रांखान्थि उदांस्रिया जेरैहाय जोंहा मोननो गोनां दङ जेरै सरकारनाव मोनथाम रोखोमनि सम्पति थायो बे सम्पतिया जाबाय निजि सम्पति जोंनि व्यक्तिगत सम्पति आरो नैथि सम्पतिया जाबाय सामाजिक सम्पति जेरै बे लामा सम्पति कारेन्ट सम्पति बा हावाइ जाहाज सम्पति रेलगारि सम्पति बेफोर सामाजिक सम्पतिखौ सालायनानै जेसेबां थाखा आरजिनो हायो गभर्नमेन्टआ बिनिफ्राय जोंनो बाहागो नांगौ आरो जोंनिफ्राय लांनाय टेक्स जमा जाहैनाय थाखानि हिसाबखौ सरकारा जोंनो होनांगौ आरो बिनिफ्रायबो लाबा अंशनिफ्राय जोंनो अंश राननानै होनांगौ आरो बिनिफ्राय प्राकृतिक इसोरा होनाय जितु सम्पद प्राकृतिक सम्पद बे प्राकृतिक सम्पदनिफ्राय जेसेबां थाखा मोनो खयला लहा अभ्र आरो बिनिफ्राय हाजो हायेन हाग्रा बंग्रा दंफां लाइफां दैमा दैसा लैथोमा लैथो आरो अन्थाइ बाला खयला सना रुपा मुनि मुकुटा संसाराव जेसेबां दं इसोरा होनाय बे होनाय सम्पतिनिफ्राय जेसेबां थाखा माने बेसेन दिहुनजायो बे बेसेन दिहुनजानाय सम्पतिया जों बे हादोराव जोनोम मोननाय साफ्रोमबो भटारनि नामै बे फैसाया जमा जायो आरो बे जमा थाखानिफ्राय जों हादोराव जेसेबां गोरिब गुन्द्रा दं जेसेबां भटार दं बिथांमोननो थांना थानायनि थाखाय जत किन्सित जोंनो माने जिडिपिनिफ्राय खावसे थारमाने जोंनि जितु जनमुरि आयनिफ्राय खावसे बाहागो जोंनि उदैनि नामै होनांगौ आरो खावसे बाहागोखौ सरकारा सालायनो थाखाय आरो सरकारि खामानि मावग्राफोरनो बेथन होनो थाखाय बा जोंनि आर्मि पुलिसफोरनो प्रशासनाव खरस खालामनो बे थाखाखौ बिथांमोनहा खावसेखौ बाहायनो हागोन आरो खावसेखौ जोंनि उदैनि नामै सरकारा होनांगौ आरो बे थाखाखौ जोङो दिल्लीनि रिजार्भ बेंकनिफ्राय डाइरेक्ट जोंनि खातानि नामाव होनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों बे थाखाखौ जों खुनु एमएलए एमपि बा सोरबा देवानि सोरबा भिसिडिसि सोरबा ग्राम पन्सायतनि प्रेसिडेन्ट बेबादि बिथांमोननि आखाइनिफ्राय जों बे सम्पतिखौ मोननो लुबैयाखै बे सम्पतिखौ जोङो डाइरेक्ट दिल्लीनि रिजार्भ बेंकनिफ्राय जोंनि एकाउन्टनि नामै जों मोननो हास्थायनानै जोङो आन्दलन खालामबोदों बेनो रांखान्थि बाहागो लागोन जोंहा बिनिफ्राय क'क्राझार जिल्लानि सिङाव 28 नं गसाइगाव दङ बेयावबो जों बाहागो लागोन बिनि थाखाय जों थिग थाक खालामखाबाय आरो बिनिफ्राय भबानिपुराव लागोन बिनिफ्राय तामुलपुर लागोन उदालगुरियाव लानो सानदोंमोन खिन्थु थिग जायाखै दासिमबो उदालगुरिया आरो उदालगुरियाव जुदियोबा लानो हाया थेवबो जोङो माजुलियाव लागोन गासै मथा-मथि जोङो मोनब्रै जायगायाव मोनब्रै सिटआव जोङो बे बाइ इलेक्सन एबा उपनिर्बाचनाव जों बाहागो लागोन जों प्रतिद्वन्दिता खालामगोन दाथ' आधुनिक जुग जाबाय नङा होमबा बे आधुनिक जुगाव दिनैहाय मानसिया खामानि मावनाय नंला दिनै मेसिनासो मावजोबसिगोन मेसिन जानायखायनो दिनैहाय जोंनि मानसिफ्रा गोरों गोराफ्रा साख्रि मोननो माने बाधा गोग्लैबाय साख्रि मोनबांला दिनै एमए बिए फरायनाय गोबां ओंखारबोबाय गतिके बे मेसिनजों मावनानै मोननाय जितु सम्पति बे सम्पतिनिफ्राय जोंनो भटारशिप महरै मासिक होनायनि बेबस्था खालामनांगौ माबायाव इन्टारभिउआव पास जानाय बिथांमोनहा साख्रि मोनबाय आरो इन्टारभिउआव फेल जानाय बिथांमोनहा माखौ जानानै थांना थागोन बेनिखायनो बयनिबो समान अधिकार हिसाबै धोनियानो जा गोरिबानो जा बिबायारियानो जा जियानो जा जायफोर गोरों गोरा जायफोर जाम्बा जाम्बि जेसेबां दं भट होनायनि नामै बिथांमोननो जोंनि देशनि हादोरनि सम्पतिनिफ्राय एसे फेरलेबसे जोंनो भटारशिप होनायनि बेबस्था खालामनांगौ थांनाय बाराव जों 2007 सनाव 1750 थाखा खुरि मोननांगौमोन बिनि उनाव जोङो 2008, 9, 10 सनाव जोङो 3529 थाखा खुरि मोननांगौमोन आरो बिनिफ्राय फैनानै 2018, 19, 20 सनाव जोङो 6000 खुरि मोननांगौमोन माबानि जनमुरि आयनि खावसे आरो बिनिफ्राय जों दा मोनथिनानै मोनदों 2020 सनाव जितिया जनमुरि आयखौ जितिया परीक्षा खालामनानै नायदोंमोन होमब्लाना परीक्षा खालामनानै नायनायाव जों साफ्रोमबोनि नामै
फ्राय मथा मथि 16,000 15,000 जनमरि आय गोग्लैदोंमोन बिनिखायनो जों माने राउन्ड फिगार जोङो 8,000 करि जोङो गावनि जनमरि आयनिफ्राय खावसे जोङो भटारशिप महरै मोननो हास्थायनानै जों आन्दलन खालामदों जों दाबो 8,000खौनो बिगासिनो दं जोंनि बिनाया बेनो